खांख्राइथिंजाय खावखानाय खांख्राइखौ बोखावबाय बे आथिं मोदोम बोखावबाय मेलेम माखा सिफुं मैगं हाय गाइस खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो बरायफिनबाय लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअखौ नायलायदो आरोना दिनैनि ब्लग भिडिअआ माबायदि जागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांदो जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायदो लोगोफोर नै लोगोफोर बेखौ जायोना जाया बेनो जाबाय सिफुं मैगं जोंनि बर'फोराथ' गासिबो जाखायो नालाय मोनथिखायो बेसेबा गोबावजों दिनैसो जासिगोन आरो ना लोगोफोर दिनैसो मोनजासिगोन माने नै लोगोफोर बे जाबाय खांख्राइखौ बोखावबाय आरो नैबे आथिं आरो मेलेमाबो जोबोद गोबां दंखायो बेखौनो लोगोफोर सिफुं मैगंजों एवगोन आरो ना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला प्लिज जोबजासिम नायलांदो आरो नायनायजों लोगोसे लाइकबो खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो अब्ला नायलांबाय थादो बेयाव दालि संदो दालि ना मोनबायबो सिफुंदो ओमफ्राय खांख्राइ मेलेमजों सिफुं मैगंजों संसै एवनोसै
नागोन नायालै थावा बे मोजांथार सान्दुं लोगोफोर खांख्राइनिस्राय आथिङासो मोजांसिन जानो मोदोम दंसिनो दिनै भिडिअ बेखिनियानोमोन जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय